Nigeria, langsung bangun. Ada telepon lo selama seri-seri sampai seri singona. Tunggu geजेरावनो माथो खालामनो आरो. गेजेराव माने आं बुजिना मोनासैलै. गेजेराव माने गेजेराव. मोजांबो नङा गाज्रिबो नङा. खौराङानो बिदि जालाबायो. नोंनियालाय माबोरैसो? गावनिखौबो हले खोन्थाया. गावहा आंनि खौरांखौ मिथिनोनो लुबैयाबालाय सोङाखैयानो. सोंबासो खोन्थागोन दा आंनि खौरांखौ. नोंना बिनानावा मेथाइ रोजाबसोबायलै. बिदिनोसै आरो बिनियालाय. ओइ रानि. मा मुंलाय नोंनिया रानि? आंनि मुङा तलायना बिदांस्रि ब्रह्म. नोङो चक्लेट जानो लुगैयाखै रानि? चक्लेट जायालै आङो लिंक्ससो जागोन. दखान गैयालै लानि लिंक्स जानो. दखान गैया होनबालाय बहाथो मोनजाबावनो? दखानानो गैया. न'आव दायो थांनानै जाहैनो हागोन. बिस्कुट लाबोखानाय दोङो. निजिरा, नों मा आजिखालि थेंगोनाजों रायलायनो गारबाय नामा? धै, बिनि बाथ्राखौ दा बुंसै आरो. मानो, मा जाखो? जाबाय दे आरो जानो गोनाङानो. माथो खालामनो? ओइ नै, नाम लानाय लोगो लोगो मोनफैबायानो थेंगोनायाबो. नायथिं फैबाय दोङो नै। बहा बोरो? थौ जोंनियाबो थांनोसै बिदिब्ला. मा रायलायबाय थादोलै नोंसोरो? नोङो सोरलाय? आङो गुमैलै गुमै। मानो उनफिनना थाखो निजिरा? एसेबां लोगो हमनो लिंहरबाबो नों सानसेबो आंखौ लोगो हमफैदियानो। मा दाय मावफ्लांखो आं देरै निजिरा नोंनो बुंनाय? बुंलाय निजिरा बुं। माबाफोर गोरोन्थि सानलायनाय जादोंबा फोरमायलायनायनि गेजेरावसो सल्भ जायो। दे बुं निजिरा, मानि थाखाय नों आंखौ गाज्रि मोनखो? मानो सिरि थाबाय थाखो नों? बुंना निजिरा, मानो सिरि थाबाय थाखो? माबा मोनसेथ' बुं। आं जा बुंनो लागा दाख्लैनो बुंखा हरजोब्बाय। दा आरो आंहा बेयाव बुंनो गोनां जेबो गैला। दे नोंसोर सानैबो सावरायलायबाय थादो। जों थांथ'नोसै। बुंनो लाजिदों खोमा। दे बुं निजिरा, मा दायनि थाखाय नों आंखौ एसेबां गाज्रि मोनखो? बुंबायानो दाख्लैनो बुंखा हरजोब्बाय आरो आंहा बुंनो गोनां जेबो गैला होननानै। एसेबां सादारन दायनि थाखाय नों आंखौ बावलांनो सानदों निजिरा? आं बेनि थाखाय निमाहा बिखाबायमोन ना। निमाहा बिबानो गोसोआ गोथार जादों बे नङा थेंगोना। आरो आं दाखालिबो बुंदों आरो दिनैबो बुंलाबावनोसै। नों आंखौ खनले खनले लोगो हमनो दासान। आरो फनावथ' नों दाहरखासै। गोसोआव लाखि थेंगोना। आगोल जा जालांबाय बेफोरखौ सिमां साननानै गासैखौबो बावलांजोबदो। नोंनि थाखाय आंनि गोसोआव जायगा गैला थेंगोना। आं माब्लाबानो मा निजिरा? मानो बुङाखै? आंहा सम गैला। न'आव नागिरबाय थागोन दा। थांथ'नोसै आं। निजिरा प्लिज दसे थाथ'ना। मानो बुजिया नों आंनि गोसोखौ? नों आंखौ बावलांदो थेंगोना। बेनि अनगा आंहा बुंनो गोनां जेबो गैला। आं मा बुंनो नागिरदों नों जेबो बुजिदिया निजिरा। बाबा, नों मानो दुखु खालामदों बाबा? मानसियालाय बिदिनोसै आरो। सानसेबा लोमजागोन, सानसेबा मोजां जागोन। बाबा, नोंनि लोमजानायजों आरो गुबुननि लोमजानायजों एसेबो गोरोबलाया बाबा। मानो एसेबां जिंगासिदों नों फिसा? हामगोन ना आङो? गुबुननिया एसे खम लोमजादों, एसे थाब हामगोन। आंनिया एसे गोब्राब, आं एसे गोबावजों हामगोन। थेवबोथ' हामगोनानो ना।
थेवब्लाबो आं गिनाय मोनो बाबा। दाबायदियाव माबा मोनसे जानानै थाङोब्ला जों मा जागोन बाबा? गाबनो हामा फिसा, गाबनो हामा। इसोर दोङो ना, इसोरा जा खालामो थिगखौनो खालामो। आइयालाय बहाथो थांखो? मा खालामहैदो बेयो? बाहेरायाव जिरायनानै दं बाबा। आयै आयै मा जाखो मा जाखो? हाब बहाथो थांना थाहैदोंमोन? डाक्टारालाय माथो बुंखो? डाक्टारालाय माथो बुंबावनो आरोलाय, बुंनो गोनांखिनिखौ बुंबाय, गाव जा हमदांना मोनदों बेखौसो बुंबाय। थांनाय फिसा, डाक्टारखौ लिंना लाबो। बिमा, आं आरो थानाय नंला बायदि मोनदों। जोबोर खस्थ' मोनदों बिमा। गोसोखौ हमथा बिफा, नों मानो गाबदों? आं दा बायदियाव माबा मोनसे जायोब्ला थेंगोनाखौ नों जोथोन ला बिमा। गोसोखौ हमथा बिफा, इसोर दं, इसोरा गासैखौबो मोजां खालामगोन। आरो आबां जाबां बाथ्राफोरखौ दा सानबाय सासे बिफा। दिनै आंहा जेथिबो लामा गोथे जानाय। निजिरा, नोंबो आंखौ खनसे बुजिनाय मोनब्ला। आंनि दुखुखौ नों बुजिदिया निजिरा। आंहादि मा जानानै दं नों एसेबो सानफिनदिया। मानो निजिरा?